खुलुमबाय स्टुडिय दं आं राकेश रामसर बे समाव राज्य सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारिया बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रों बाथ्राजों बिथाङा सोंखारिजों बे समाव हाग्रामा महिलारिनि जे ससमा थामहिनबा बिथांमोननि जे दैदेनगिरिफोर बिथांमोननि जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे सेला बेलाफोर बिथांमोननि ससमाया गोसोम जायनि थाखायनो बिथाङा जौगासारनायनि आरो गोजोन जे खुंथाय खालामदों प्रमद बर'आ बेखौ नुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया बिथांमोना ससमाया गोसोम नायनो रोङाखै खिन्थु रायजोफ्राथ' नुगासिनो दं दा कास्टमानो जा बिक्रमानो जा हाग्रामायानो जा खाम्फायानो जा नांगोलनि गासैबो मानसिफोरनि खोथाखौ सोर बिसास खालामो दालाय आरो बिथाङा बुंबावदों बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया सिगांनि समाव भिसिडिसि लेभेलनिफ्राय लानानै बिथांमोना गोबां रायजो राजाफोरनि थामहिनबा बिथांमोना बै समाव जब कार्डखौ बिथांमोना गावसोरनि पकेटाव लायोमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया बिथांमोना गावसोरनि पकेटाव लायोमोन रायजो राजाफोरा बे बाथ्राखौ मोनथिखायो होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया आरो बिथाङा बुंबावदों गोदोनि समाव सिगांनि समाव मोनसे दादागिरि गुन्डागिरि बायदि बिथांमोना खामानि मावोमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया बिथाङा बुंदों दे बै समाव दे रायजो राजाफोरा जुदि बेरेखा बुङोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि जुदि बेरेखा बुङोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ जुदि माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय बुङोब्ला बिथांमोनखौ थांनानै गोदोना सेरहैयोमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया बिपिएफनि समावहाय सोरबा बिसिनि बिरुद्धै बुंनो हायोमोन नामा बिजेपिबो खामानि मावनो मोनाखै दिनै कंग्रेसआबो खामानि मावनो मोनाखैमोन खुनु पार्टियानो मावनो मोनाखैमोन सोरबा माबा मोनसे बुङोबा थांनानै गोदोना सेरहैयोमोन बिसोरो खिन्थु दिनैथ' बिदि गैला जोंथ' लाइबो होनाय नङा दिनै मोजाङै बिथांमोना बुंनो हादों बिसोर जेरैबायदि बखिबाय थादों बेबायदि बै समाव जों बखियोमोनबा जोंखौ होसोयोमोन बिसोरो खिन्थु दिनैथ' जों बखिनायखौ जेबो बुङाखै बखि बे नोंनि मोन्थाय बिथाङा बे बाथ्राखौ गोख्रों बाथ्राजों बिथाङा बुंथिदों बै समाव रायजो राजाफोरा गोजोनखौ मोनदाङाखैमोन रायजो राजाफोरा बे समाव गोबावनि उनावब्लाबो नैबे समाव गोजोन फैबाय प्रमद बर'नि खुंथाय गोहोआव बे समाव गोजोनै थानो हाबाय गोजोनै बेरायनो हाबाय आरो गोजोनै रायजो राजाफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै बिथांमोना बेरायनो हाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया आरो बिथाङा बुंबावदों बे समाव हाग्रामा महिलारिनि जे खुंथाय गोहोनि समाव गिलुं थासारियै रायजो राजाफोरा रायजो जानांगौमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया आरो बे समाव बिथाङा बुंबावदों दे कास्टम बसुमतारिनिफ्राय लानानै बिक्रम दैमारि आरो गुबुन हाग्रामा महिलारि बिथांमोना जेबो नुखाया बिथांमोना नुखानाय नङा आरो बिथांमोना बेरेखा दोलोनि जे रल बे रलखौ लानो हायाखै आरो बिथाङा सोंथि खालामदों बिथां हाग्रामा महिलारिखौ बिटिसि रां बावजा बे रां बावजाया मा जाहोनाव हाग्रामा महिलारिया बाहागो लाया बिथाङा बिटिसि एसेम्ब्लियाव मानि थाखाय बिथाङा बाहागो लाहैया होननानै कुइसन खालामदों सोंथि खालामदों बिथां हाग्रामा महिलारिया मा जाहोनाव बिथाङा बे समाव बिटिसि एसेम्ब्लियाव बाहागो लाहैया बिथाङा सिङाव बा आयेन आफादाव बिथाङा बाहागो लाहैया लासिनो हाग्रामा महिलारिया बेनि बायजोआव थानानै बिथाङा गोबां नाबां जाबां बाथ्रा बुंबाय थायो होननानै बुंदों जाय बाथ्राखौ लानानै बे समाव रायजो राजाफोरा बिथांनि बाथ्रा बुंनायखौ रावबो खोनासङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया दा नोङो नाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव बियो बिरोधि हान्जानि दैदेनगिरि एमसिएलए सासे बियो दिनै बिटिसि सरकार सालायनाया बोसोरथाम बारलांबाय बोसोरथामाव खनसेबो बिटिसिनि एसेम्ब्लियाव बाहागो लायाखै बेखौनो सोंग्रोथांलाय बिसोरो जे बिटिसिनि एसेम्ब्लियाव हाग्रामा महिलारिया मानो बाहागो लायाखै सासे बिजाथि रायजोफ्रा नोंखौ सायख'नानै दैथायहरदों नोंसोरखौ रायजोनि थाखाय खामानि मावनो हरदों बहाय देरहालांबायबो देरहाखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरनि दुख सुखनि बाथ्राखौ बुंनो नागारि बाहेरायाव थानानैसो बुंबाय थादों बियो मा खारन बेखौ बिसोरनाव सोंनो थोनलाय गतिके बेफोर लाखौ लानानै जोंहा खोथा जे बुंनांगौ गैया आथिखालनि समाव बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकाराव बे समाव रायजो राजाफोरा जोबोदनो गोजोननायखौ मोनदों आरो जायनि थाखायनो रायजो राजाफोरा बे समाव गावखौ रैखाथि मोननानै बे समाव जयन्त बसुमतारी एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीनो बे समाव भट होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया
बै समाव सोंखारिनो रावबो हायामोन होननानै बाथ्रा बुंबावदों बिथाङा बै समाव रावखौबो सोंखारिनो हायामोन बै समाव सोरनिबा बेरेखा बाथ्रा बुंनो हायामोन आरो बै समाव जाय बिथांमोना बेरेखा बाथ्रा बुङो जाय बिथांमोना बै समाव BPF राजखान्थि हान्जानि जुदि बाथ्रा बुङोब्ला बै समाव बिथांमोनखौ गोदोना सेरोमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया दा बेखायनो बिथांमोननि बाथ्रा बुंनाय बा बिथांमोननि बांसावनाय गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै बाथ्रा बुंहोनायखौ रायजो राजाफोरा खेराया होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया आरो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिथां प्रमद बर' आरो प्रमद बर'खौ बे समाव रैखाथि गोनां सरकार खुंथाय होनानै बुंदों आरो जायनि थाखायनो रायजो राजाफ्रा बिथांखौ बे समाव बिथांजों दैदेनजानाय थामहिनबा NDA बे NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारीनिनो भट होगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'आ बे सुबिदाखौ थामहिनबा हारि माहारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथिखौ लाबोदों गोजोनखौ लाबोदों आरो जायनि थाखायनो बे समाव प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारखौ बयबो मोजां मोनदों आरो बे समाव NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारीनो भट होनानै देरहासार खालामगोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बुंदों जे BPF राजखान्थि हान्जानि जे ससमा बियो गोसोम गाननायखायनो बिथांमोना जौगासारनाय खामानिखौ नुनो मोनाखै गोसोम गाननायखायनो बिथांमोना गोजोनखौ नुनो मोनाखै गोसोम गाननायनि थाखायनो बिथांमोना बे समाव बे रायजो राजाफोरना खौसेथिखौ बिथांमोना नुनो मोनाखै होननानै बुंदों आरो बे बाथ्राखौनो बिथाङा बुंबावदों जे गोसोम गाननायफोरखौ मदद होग्रा जादों कास्टम बसुमतारी बे समाव बिक्रम दैमारी बिथांमोना बांसावनाय आबां जाबां बाथ्रा बुंबाय थानायाव रायजो राजाफोरा गोजावा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों फैगौ लकसभानि जि बिसायख'थि बेवहाय जोंनि जयन्त बसुमतारी जि बिजाथि बिथांखौ देरहाहोनो थाखाय जोङो दिनै गसाइगावनि दाब दाब जायगायाव मेल खुंनाय जादों बिसायख'थि मेल खुंनाय जादों बिनिनो जोङो दिनै दा नैबेवहाय जानालि गावनि बे गुवार फोथाराव मोनसे मेल खुंनाय जादों आरो मोननैसो जों खुंबोबाय आरो मोनथामसो जों खुंलांबावगोन बे रायजोफोरनि जि रंजानाय जे फैगौ बिसायख'थियाव जे ट्रेक्टर सबियाव भट होनानै जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि जि थांखि बियो खोब मोजां जेरावबो जों मोनसे रायजोफोरनि रंजानायखौ जों नुदों बयबो गोसो बेवहाय मोनसेल' बाथ्रा जों खोनानो मोन्दों रायजोनि खुगायाव जे बिराद गोबावनि उनावहाय दिनै जोङो सान्थि मोनबाय खुनु पुलिस मारिथायखौ गिनांगौ गैला गावजों गाव बिदा फंबायनि नांलायनायबो गैला जों दिनै मिनिनो सम मोन्दों रंजानो सम मोन्दों बैसागु जानो सम मोन्दों बिराद मोजां थासारि गावजों गाव नांलायनाय गैला आरो जों बेनि गेजेरजों दिनै जौगानो लुबैदों जोङो रांखान्थि जौगानो लुबैदों जोंनि न'खरफ्रा जोङो जौगानो लुबैदों आरो न'खर जौगानायनि थाखाय दिनै भारत सरकार आसाम सरकार BTC सरकारा जेरैबायदि नोङो रेशन कार्डनि गेजेरजों अरुनदय होनायनि बाथ्रा दिनैहाय माने स्कुलफ्राव फ्रि एडमिसन होदों फरायनो थाखाय फरायसाफोरनो जि मदद होबाय थानाय जादों गोरिब न'खरफोरनो दिनैहाय गोबां रांखान्थि राहा होनाय जादों सिकित्सा खालामनो थाखाय दिनै रांखावरि दिनैहाय अनुदान होनाय जादों जे अनसुंथाइ होनाय जादों BTC सरकारनिफ्राय गोबां माखासे आसनि स्किमफोर होनाय जादों आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि आलारि सोरां बिथांखि आरो सुपार 50 जेरावखौ नोङो डक्टर इन्जिनियार बानायनो थाखाय जि मोनसे स्किम बानायनाय जादों बेफोर गासिबो बाथ्राखौ दिनै BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो बुजिबाय मिथिबाय आरो बिनि थाखाय खोब गोजोननाय मोन्दों गतिके बेबादि सरकारखौ जोंनो नांगौ आरो बेखौ मावफुंनो थाखाय जों ओंखायनो ट्रेक्टरनि सावगारियाव जों भटखौ होगोन बे बाथ्राखौ बयबो बुंदों दिनै गतिके जोङो जयन्त बसुमतारी देरहागोन बे बाथ्राया खाथां जाबाय आरो दिनैनि तारिखाव खुनु नांगोल थांगोल गैया मानसिफ्रा सिदा खोथा बुंदों जों नांगोलखौ बुजिला नांगोला गोदो जि जाबाय जालांजोब्बाय दा खिन्थु नांगोल गैला दा जों खालि ट्रेक्टरल' दंसै ट्रेक्टरावनो जों भट होगोन बेबायदि थासारिखौ दिनै नुनो मोन्दों बिथांमोना ससमाया गोसोम नायनो रोङाखै खिन्थु रायजोफ्राथ' नुगासिनो दं दा कास्टमानो जा बिक्रमानो जा हाग्रामायानो जा खाम्फायानो जा नांगोलनि गासैबो मानसिफोरनि खोथाखौ सोर बिसास खालामो दालाय दाथ' सरकारा नोङो UPPLनिसो सरकार नङा होमबा दिनैनि सरकारा जाबाय जोङो BJP UPPL लोगो लानानै सरकार सालायगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTCआ जेरैबायदि मोनसे ग्रोम दावखोगासिनो दङ बे बाथ्राखौ नांगोलाल'सो नुवाखै दा खिन्थु रायजोफ्राथ' नुनानै दङ दिनैहाय गतिके बिसोरनि बाथ्राया जेबो ओंथि गैया बेखौ लानानै जा खर' सानांगौ जेबो गैया जोंनि सिन्थाया जाबाय मा BTC ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ जोंहा अननांगौ आरो जों रायजोफोरखौ अनोबा रायजोफ्रा जोंखौ अनगोन नांगोलखौ 15 बोसोर रायजोफ्रा अनदोंमोन
बेनि उल्थायै नांगोला रायजोफोरखौ अननो रोङाखै ओंखायनो रायजोफ्रा बिथांमोनखौ जोगारबाय दिनै आरो जोगार जानायखाय बिथांमोना दुखु मोनदों ओंखायनो जानला मानला खोथाफोरखौ बुङो बिसोर बुंनोबो रोंजोबा बाथ्राफ्रा बेबायदि जादों आरो दिनै बेबायदि एफा मोजां मोजां खामानि मावसेयावबो बाख्नायनो अनगायै बिसोरो माने उल्था उल्था बुंबाय थायो दा नोङो नाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव बियो बिरोधि हान्जानि दैदेनगिरि एमसिएलए सासे बियो दिनै बिटिसि सरकार सालायनाया बोसोरथाम बारलांबाय बोसोरथामाव खनसेबो बिटिसिनि एसेम्ब्लियाव बाहागो लायाखै बेखौनो सोंग्रोथांलाय बिसोरो जे बिटिसिनि एसेम्ब्लियाव हाग्रामा महिलारिया मानो बाहागो लायाखै सासे बिजाथि रायजोफ्रा नोंखौ सायख'नानै दैथायहरदों नोंसोरखौ रायजोनि थाखाय खामानि मावनो हरदों बहाय देरहालांबायबो देरहाखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरनि दुख सुखनि बाथ्राखौ बुंनो नागारि बाहेरायाव थानानैसो बुंबाय थादों बियो मा खारन बेखौ बिसोरनाव सोंनो थोनलाय गतिके बेफोर लाखौ लानानै जोंहा खोथा जों बुंनांगौ गैया आरो बिसोरनि बाथ्राखौ आं बुंनोबो लुबैया दै बेफोरनि बाथ्राखौ आं बुंनोबो लुबैया जोंनि खोथाया जाबाय मा आइ आफा रायजो राजाफोरनि जोङो बिथांमोननि जौगानायनि खामानि दिनै मावगासिनो दङ दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ प्रमद बर' आरो भारत सरकार नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जि सरकार सोलिबाय थादों मोनथाम इन्जिन मोनथाम सरकारा दिनै खामानि मावगासिनो दं जों बिराद मोजाङै दिनै खामानि मावगासिनो दं गोजोना फैयाखै बेखौ बुंगोन नामा बिसोरो गोजोनाथ' फैबाय गावसोरबो गोजोननि थाखायनोथ' दिनै बाथ्रा बुंनो हादों नङाबाथ' बिपिएफनि समावहाय सोरबा बिसिनि बिरुद्धै बुंनो हायोमोन नामा बिजेपिबो खामानि मावनो मोनाखै दिनै कंग्रेसआबो खामानि मावनो मोनाखैमोन खुनु पार्टियानो मावनोनो मोनाखैमोन सोरबा माबा मोनसे बुङोबा थांनानै गोदोना सेरहैयोमोन बिसोरो खिन्थु दिनैथ' बिदि गैला जोंथ' लाइबो होनाय नङा दिनै मोजाङै बिथांमोना बुंनो हादों बिसोर जेरैबायदि बखिबाय थादों बेबायदि बै समाव जों बखियोमोनबा जोंखौ होसोयोमोन बिसोरो खिन्थु दिनैथ' जों बखिनायखौ जेबो बुङाखै बखि बे नोंनि मोन्थाय खिन्थु मोजांखौ बुङालासिनो गाज्रिखौ बुंबाय थाबाथ' सोर खोनासंनाय नङा होमबा गतिके बेखौ लानानै जों खर' सानांगौ गैया एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।